सन्थला साला खाफाल जिला मुला गुफुर सिखारदों ओइ बमब्र साला सिखारदों लोंबा लोंनानै सिखारनो रोङा सुवादफोरा मानसिफोरालाय सिखारला नामाब्रा ओइ सन्थला बारहुंखा फैदों बारहुंखा ओइ बमब्र ओइ बांग्रिं फैदोंलै बांग्रिं ओइ साला सुवादफोर सुनामि फैदों सुनामि दैबाना फैदों दैबाना ओइ साला बिगुतफोर सिख्ला मोजां मोजां फैदोंलै सिख्ला मोजां मोजां आइला सिखारलायबावाना बिसोरो ओइ सुवादफोर सेंग्रा सिख्लाफोरनि भिडिअ भाइराल जादोंना सैमा बांग्राफोर भिडिअ भाइराल जादों होननाय लोगो लोगो थैनायाबो थांखांलायबावबाय माथो हा बिना टिकेटाव नुनाय फिल्मफोरखौलाय नायनो गोसो जाखायोब्रा आंथ' नायगोनसो बुस्थुआ मा जिनिस होननानै बेलाय अमा राजा सोर सुन्दुरिनि भाइराल जालायखो बेलाय बे सन्थलानि फेभरेट एक्ट्रेस जिगालि बर'आलाय बांद्राय खुगाखौ मोनदों होननानै बाहायनो हादों हाय खोथा गैया बाथ्रा गैया आंनि फेभरेट एक्ट्रेसखौ फाव फान्दायनो हादों धोद साला आं गावनो रोखा मेगनजों नुदोंबा फेसबुकआव बेसे दावराव मा बिखा बिखलो आवलि होनो नागिरखोब्रा अमा राजा आंखौ बोरै जाखोलै ओइ बुमब्रा नंमारगौ नामाब्रा गाबागाव नायलै वाट्सएपआव हाबनानै नायलालां दुखुसो मोनबाय आं आच्छा आं बुंबा फोथाया आरोना नोंसोरनिसो फेभरेट एक्ट्रेसमोन दा आइला मान गाबलाबायखो नोंलाय आंनिसो फेभरेट एक्ट्रेसमोनब्रा गासिबो बिसोरो आं बर' एक्ट्रेसफोरखौ मोदायजो बायदि फुजियोमोन आं बर' एक्ट्रेसफोरखौ सरासतिजों समान सानोमोन मा सानामोन आङो आंनि फेभरेट एक्ट्रेसखौथ' आं सानफ्रोमबो सिबियोमोन सोरबा बिनि सोमोन्दै गाज्रि होननानै बुङोबा कमेन्ट बक्सआव नांलायलायोमोन आङो सानसेखालि सासे एक्ट्रेसजों सेलफि लानो थांनायाव सेन्देल फिथायानो जगुलायदों आंना थेवबो दुखु मोनाखै मिनिनायखौ नुनानैनो गोसोखौ गोजोननाय मोनलायदोंमोन आंथ' वालपेपाराव दोनलायलायथारदोंमोनलै गार्लफ्रेन्डनि जायगायाव बर'नि एक्ट्रेसफोरखौनो वालपेपाराव दोनोमोनलै आंथ' मोदायजो सानोमोन मोदायजो फाग्लिफोर मानिफ्राय मा खालामना लाबाय थायोब्रा सिख्लाफोरनिल' दाय गैयाब्रा सेंग्राफोरनिबो इकुवेल दाय दं मिथिबाय सिख्लाफोरा सिनाय जायो बांसिन दुखु मोनोलै दुखु आंथ' फाग्लासो जाबाय थिखादार जाग्रोनो ना एक्टराव हाबग्रोनो ना प्रडिउसार जाग्रोनो होननानै मानि खुसियाव माथो सिख्लाफोरा थिखादारफोरजों प्रडिउसारफोरजों थाब थाब खारफायो बेनिखायनो आंबो प्रडिउसार थिखादार जानोसै नामा सानदोंलै बेनि थाखाय नों हाबा जाग्रोनांगोनब्रा सेंग्रा मानसिफोरखौ सिख्लाफ्रा ब्रेकआप होयोलै हाबा जानायफोरखौसो गोसोथाबथारो गासिखौबो बुङाखै दा सिख्लाफ्रा आंखौ बुनो होसोआबानो जाबायलै गासिखौबो होनदों होननानै खोथायाथ' साननो गोनां बाथ्रालै सिख्लाफोरानोथ' मा लुगैमारोब्रा इसेबां मोजां मोनो बिखाल'सो बख्ल'नानै खिन्थिनो बाखिसै आच्छा नोंसोरो फैसा होननाय सोदोब मोनसे खोनादोंना खोनायाखै रां रुफा थाखा फैसा बेफोरबायदि सोदोब खोनाफेरदोंना फेराखै फैसा थाखा रां रुफाखौथ' खोनानाय मोनदों रोमै बेनिखायनो फैसा थाखा खोनाफेराखैना नोंसोरो नुफेराखै अब्लालाय सिख्लाफोरालाय नोंसोरखौलाय मानो नांगौ नोंसोरखौलाय मानो खारफानो सिख्लाफोरालाय बुङोना मानसिफ्रा मोजां मोननाया खानानो जायखौनो मेखौनो गोसो थोयो थाखा फैसा जेबो नाया होननानै नाथाय दानि जुगाव मोजां मोननाया खाना नंला बे मोजां मोननाया मेगनबो नुग्रा जाबाय थिकादारबो नागिरनो रोंग्रा जाबाय एकदमबारे फैसा थाखा गोनां मालदार मादालखौबो नुसनग्रा जाबाय मिथिबाय दुखु जादोंलै जोंनि फेभरेट एक्ट्रेसफोरा मानिफ्राय मा जालांखो जिगालि बर' नों मानो बिदि जाखो नों आंनि फेभरेट एक्ट्रेसमोन नोंनि थाखायनो आं कमेन्ट बक्सआव मानसिफोरजों बेसेबां नांलायोमोन आंनानो मोजांलै ना एक्टर फेभरेट दं ना एक्ट्रेस फेभरेट दं मेथाइखौल' फेभरेट जायोलै आंहा मेथाइखौल' आरो जोंनि बर' इन्डास्ट्रियाव आलु गेसाव दं आलु गेसाव दरसे गारना होबा जेरै मोजां आलुफोराबो सेवफाजोबो थिग बिदिनो आलु गेसावखौ सिगाङावनो माने
आं बुंला जायखिजाया नेक्स्ट टारगेट थिखादार नङाबा प्रडिउसार जानाय शाला सुफातफोर बेफोरबायदि जाबाय थासिगोन नामा समफ्रोम फिथाइफोरबायदि बुगाला बुगालि हा आरे आंनि मोदाइजो बर' एक्ट्रेसफोर आरे आंनि मोदाइजो बर' सिख्लाफोर ओइ गोजाननि हाजोखौ बयबो मोजां नुहुरो मिथिबाय खाथियाव थांबासो बे हाजो सिङाव मा दं मा गैया बेखौ नुयो मिथिबाय हाराव हाथाव बेफोरखौ मिथियो थिग बेदिनो जायखौनो नुयो बेखौनो मोजां नुहुरनाङालै मिथिबाय थांनोसै आं फैसा बुथुमहैनोसै आंहा थिखादार जानांगौ आंहा प्रडिउसार जानांगौ आंहा ला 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 लु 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 ला ला लु लु ला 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 क्या हुआ कैसे हुआ कब हुआ जो भी हुआ कैसा हुआ आंनि फेभरेट एक्ट्रेस जिरानि बर' ला ला लु लु ला ला लु लु ला ला नों बेसे गियानि नों बेसे अनसुलि अ आइ आंनि आइ मा नांगौ हा मा नांगौ जाखो नांगौबाल' मेथाइ खनो आरो आङो नांगौबाल'सो बिमाखौ गोदै गोदै बुंफैयो दा हा मा नांगौ नांनायाथ' रां नांगौमोन आंनो देगाव बेसेबांथो नांगौ 5 लाख 5 लाख औ आइ 5 लाख फैसा नांगौ आंनो नोंसा नोम्फा गायना दोनखानाय फैसा बिफांखौ फिस्रिहैनि र' आं मानो नांगौ नोंनो एसेबां बुरजा फैसा हा मा खालामनो नोंलाय आं एक्टर जानोसै आयौ मा होनखो एक्टर जानो औ एक्टर जानो लुगैदों आं बर' फिल्मनि एक्टर डाइरेक्टर प्रडिउसार जानो लुगैदों आं मोनजागोन ओंखामा बर' फिल्मनि एक्टर जानानै मोनजागोन नोङो लेखाफोरा गोसो होनानै फराय फैसा थाखा आरजि साख्रि माव रायजो जा मोजाङै मोजां आंलाय बर'नि हारिमुखौसो आं फेहेरनो नागिरदों दा मुंदांखा खालामनो नागिरदों दा बर'नि हारिमुखौसो दा बेनिखायसो आङो बर' हारिमु कालचार लाइनाव आगान होनो नागिरदों दान जोंहा बैसागु दंखायो मागो दमासि दंखायो आयैलै दानि जुगाव बयबो मबाइल इन्टारनेटावल' बिजि थायोलै बेनिखायनो मबाइलफोराव हेगारनो नांगौ बर'नि हारिमुखौ देखायनांगौ मिथिबाय बर'नि कालचारफोरखौ ट्रेडिसनफोरखौ गासिखौबो देखायजोबनांगौ मबाइलफोरावनो फिल्म बानायनानै एलबाम बानायनानै अब्लासो गुबुन हारिया मिथिगोन दा बे बैसागुल' मागोल' आन्थाखौलाय बोरै मिथिनांगौ जाखो गामियाव जानायखौलाय बेफोरखौ देखायनोथ' फिल्म बानायनो नागिरदों आं एलबाम बानायनो नागिरदों आं नै नोंनि हारिमु फेहेरग्राया ओइ फिसालानि सायावनो फोथायनाय गैथाराब्रा सानफाथोल' मबाइलाव बिजि जाग्रा मबाइलनि सिख्ला बै फेसबुकनि सिख्ला ना मा होनो बेफोरखौ लोगो हमहैग्रा मानसिया मा हारिमु सिबिनो नोंलाय आरो माबा फेसबुकआवबो दावराव जागासिनो दङनो माथो सेंग्रा सिख्लाफोरनि माबा एलबाम बानायग्राफोरनि फिल्म दिहुनग्राफोरनि मा खोनादों आंलाय बेफोरखौलाय हा आरो नों बे डाइरेक्टर जानो एक्टर जानो ओंखारबावदों आइला सोर खोन्थाखोलै आइ नोंथ' फेसबुक नायनो रोङालै मा नोम्फा नायोथ' फेसबुक बेनो खोन्थादों आरो आंनो बा आंना बिफायाबो माथो आयु मासोलाय फेसबुक नायखोमालायो आच्छा थाइबानि लारु आइ आंनो एक्टर जानो फैसा नांगौ खामफ्लायजों खुबैख्रांना हरगोन आंनि सिगाङाव जात होनबाय थानाङा मा आइ आंनो फैसा हरमारा दरखार गैया बेफोराव हाबलायाबाबो जागोन थै साला सिख्लाफोर लाइन मारिनांगौ मा जानांगौ जाखो आंहा प्रडिउसार जानानै फिल्म लाइनाव हाबनायखौनो मानसिफ्रा बोरैबासो होनो नोंहालाय मानो हाबनांगौ जाखो मानसिफोरालाय मेगन जानानै बायदिसिना बुंखागोन आरो गासैबो एक्टरानो गाज्रि नङा गासैबो एक्ट्रेसानो गाज्रि नङा गासैबो भिडिअ मेकारानो गाज्रि नङा गासैबो डाइरेक्टरानो गाज्रि नङा गासैबो प्रडिउसारानो गाज्रि नङा गाज्रिजों लोगोसे मोजांबो थाफायो मिथिबाय ओमफ्राय आं मोजां प्रडिउसार मोजां एक्टर जागोन मिथिबाय मानोना आं जाबाय अमार राजा बयनिबो खाजा मा गोसोखांब्रबाय थागोनथाय खर'फ्रानो थिग जामारला मबाइल नायै